खुलुमबाय बड'लेण्ड आपडेट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय बाक्सा जिल्लानि धारागावआव सासे सुबुंनि गोथै देहा बोखांदों। बाक्सा जिल्लानि निकासि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय धारागावनि दिरिं दैमानि सेराव सिनाय मोनै सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो मोन्दों। निकासि पुलिस थानानि इनचार्ज अफिसार गपाल दले बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे सुबुङा 40 बोसोर बैसोनि गेजेराव जानो हागौ आरो बे सुबुंनि देहानि गाबा गोसोम, गुफुर गस्ला गेन्जि, गोथां गामसा गाननायमोन। नाथाय मोदोमाव बुनाय सुनायनि जेबो जोखोम नुनो मोननाय जायाखै। नैथियाव दङ बर' लाइमोन लिरगिरि गौतमनि गोख्रों मावथि नलित बर'आ रुंसारि जाबाय। बर' लाइमोन लिरगिरि गौतमनि गोख्रों मावथि आरो बे गौतमनिनो दानथामारि लाइमोन लाइसिनि सुजुगिरि बिबानाव थानाय पाठशालानि नलित बर'आ मोब्लिब बोगथाबजानानै बे बुहुमखौ नागारलांबाय। मख'नो गोनांदि बिथाङा सासे मेंनाय बानाय गैयै सासे थार गोसोनि मावथिमोन आरो बिथांनि हरखाब रुंसारि जानायखौ बर' लाइमोन लिरगिरि गौतम आरो गुबुन गुबुन आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। थामथियाव दङ फैला जे बरगयारिया बुंदों इउपिपिएल दोलोआ 37 निफ्राय 32 समस्तियाव देरहानानै सरकार खुंनो थांबाय दङ। बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारिया खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बुङोदि बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्तियावनो फ्राय आं गिदिंबाय। जोंनि वार्कार आरो रायजो राजाफोरजों रायलायदों। बिनि उनाव जों नुनो मोनबाय दिनैनि दिनावहाय इउपिपिएल दोलोनि मोनफ्रोमबो मिटिङावनो बयबो हाजार हाजार फैनानै बाहागो लाफैदों आरो इउपिपिएल दोलोखौ थुलुंगा होफैदों। बिनि उनावहाय जों बुजिनो हादों जे थारैनो बिटिसि ओनसोलाव सोलायनायखौ लुबैदों। बे हिसाबै रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोनो फथ'नो नागिरदों आरो थियारि जादों। बेनिखायनो जोङो दिनै फाइनाल होनो हादों दि इउपिपिएल दोलोआनो सरकार दानो थांबाय दङ। खमसे खम इउपिपिएल दोलोआ दिनैनि दिनाव 37 निफ्राय 32 समस्तियाव देरहानानै हारसिं सरकार खुंनो थांबाय दङ। ब्रैथियाव दङ सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों गोख्रैयैनो बिटिआर गोरोबथानि खायसे रादायफोरा मावफुंजासिगोन। आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला मैया भारतनि नखर मन्थ्रि अमित शाहखौ लोगो हमफैदों। लोगो हमखांना खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला थामथि गोजोन गोरोबथा BTR एकर्डनि खायसे गोरोबथाफोरखौ एबा दफाफोरखौ दानसेनि गेजेराव मावफुंनो बिथांखि लादों होनना फोरमायदों। लोगोसे आसाम एकर्डनि 6 नं दफानि सोमोन्दैबो सावरायनाय जायो आरो मोनद' हारिनो एसटि होनायनि सायावबो सावरायनाय जायो होननानै खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै फोरमायदों। बाथियाव दङ बरमायाव हरनि समाव गंसे दखाना खामदों। बाक्सा जिल्लानि बरमा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय दिखेलि गोजौ फरायसालिनि लांगोनायाव थानाय गंसे साहा दखाना हरनिफ्राय 11 रिंगा समाव गेस सिलिन्डार बेरफ्रुसारनानै हरखाबै सेवहांगार जालांजोबो। दखाननि बिगोमा फुल्ल बर'आ फोरमायथिनाय बादिब्ला बिथाङा गेस सिलिन्डार बेरफ्रुनानै खामदों होननानै बुंथिदों। नाथाय हरनि समाव हारसिंनो बोरै गेस सिलिन्डारा बेरफ्रुखो बेखौ हमनो हायाखै होनना बुंथिदों। मख'नो गोनांदि अर खामबाय थानाय समाव खाथिनि अर खोमोरग्रा बिफानखौ लिंहरदोंमोनबाबो सफैनाय समावनो सेवहांगार जालांबायमोन। बे अर खामनाय समाव खमैबो 1,50,000 बारा रां आरो मुवा बेसाद खहा जाबाय होनना दखाननि बिगोमा फुल्ल बर'आ फोरमायदों। लोगोसे गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।